दिरुं बोनाय बादायलायनायनि नायगाव दखरा एबसुनि बानजायनायाव रंजालि बैसागु फोरबो नायगाव दखरानि बेन्दोंआव थानाय बाक्सामारा गामियाव खुंदों नै दायो दिरुं बोनाय बादायलायनाय जागासिनो फुरा रेडि नै जागायबाय होबाय नै बियो जायनो बियो जाय जेरै गोगोमबोर होदों नै थांथानसै नै बाबा थांबाय ओरै फारसे थांबाय बेट सबथि जागोन मोनसे जोब्बाय आरो मोननै दंबावो जायगा सेन्स नेबा सोलायसिगोन खननै दंबावो आरो नै सेकेन्ड मेट्चनि थाखाय थियारि खनथाम जागोन नालाय खनसे जोब्बाय आरो नै खनसे दुइ नाम्बार खेलानि थाखाय रेडि रेडि जाबाय नै बोरायफ्रा आथुर जाखायो बेफोर मोनसेया देरहादों जाबाय दाबो दोरोदाखै मिडिलावनो दं नै दाबो मिडिलावनो दं एसे दोरोदबाय मिडिला बेमोन ओरै एसे थांबाय दाबो थांफिनबाय बोफिनबाय थांबाय आखाया जायगा दाबसे हमनांगोन सोलायनो मोननाय नङा नट नायगाव बोरै जाखो दङना गैया जाखो